खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना बे सानदैसे फेसबुकआव इंस्टाग्रामाव इउट्यूबाव बे एमजेनि फेमिलिनि जि मेटार बे मेटारखौ नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ नाथाय जों सुबुंफोरा मानो बावलाङो सानै हौवा हिनजाव जेब्ला अनज्लायनाय समाव दरजा खिरखि फांनानै लाइट खोमोरनानै न' सिङाव सानैबो अनज्लायलायो जाहाथे रावबो बिसोरखौ नुवाथो नाथाय नांलायलायनाय खमलायलायनाय बेफोरनि समाव बिथांमोना मानो बेफोरबायदि खामानिखौ मावो जेराव जाय जाथाया न' सिंनि न'नि जि बाउन्डारि बे बाउन्डारिनि गेजेरावनो थानाङो आरो बे नांलायनायखौ बिथांमोना मा खालामबाय दोङो गासै ससियेल मिडियायाव सासेया भिडिअ हेगारलाय सासे माने बिसोरना मिसाइल हेगारबाय दोङो माने भिडिअनि थ्रुयै बेफोर मा खोन्थिनाय जादों नोंथांमोना गोरों गोरा मानसि नोंथांमोना सुबुंफोरनि आइडेल सासे सुबुंफोरा नोंथांमोनखौ फल' खालामो जे आंबो बेफोरबायदि जानो मोनबा बेफोरबायदि जानो हानाय मोनबा आरो नोंथांमोना बेफोर खामानिखौ मावनानै दिन्थिदों दिनै गासै फेसबुकआव जेब्लानो फेसबुक अन खालामो बै एमजे बिनि हिन्जावनि बखिनाय बेफोरो मा खोन्थिनाय जादों नोंथांमोना ससियेल मिडियाया मा बेफोरखौनो खोन्थिनो थाखाय बे ससियेल मिडिया बानायदों नोंगौ नोंथाङा दिनै बुंनो हागोन आंखौ जे बे आंनिसो गोसो आंनि फेसबुक आंनि माने इउटुब चेनेल आं जि हेगारो बेनो नोंगो नोंथांनि इउटुब नोंथांनि नाथाय नोंथाङा दि गोदो गुवाहाटियाव थांनानै अबेयावबा थांनानै सिख्लाफोर हिन्जावफोर हमनानै हरोमोन बा बिसोरखौ गियान होयोमोन मानो बेफोरबायदि दिनै नोंथांनि बै गियानफोरा अबेयाव थांखो बैसोरखौ गामियाव लाबोनानै माने बुनाय बा हमनानै बिमा बिफानो हरनाय बेफोरबायदि खामानिखौ मावदोंमोन आरो दिनै नोंथाङा मा खामानि मावबाय दङ बेफोरो मोनसे मोजां बाथ्रा ना इमान गोरों गोरा इमान माने नोंथांमोना मिसुर जानाय सुबुं जानानै बेफोरबायदि बाथ्राफोरखौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव शेयार खालाम गासै बर' हारिखौनो माने बदनाम खालामगासिनो दङ न'खर गंसेनि प्रब्लेमखौ न'खर सिङावनो लाखिनांगौ हौवा हिन्जाव बयहाबो नांलायलायनाय खमलायनाय सानसे नङा सानसे जाखायोआनो बेखौ लानानै गोदोनि किसुमान भिडिअफोरखौ भाइरेल खालामना होनाय गोदोनि आरो बेफोर गासैखौबो रायजोफोर नोंथांमोनखौ आं दा बुंनो सानदों बिसोरो कन्ट्रभार्सि खालामनो थाखाय बिथांमोना प्लानिं बेफोरो खुनु नांलाय खमलाय नङा सिगांबो नोंथांमोना नुनो मोन्दों बिदिनो बिथांमोना भाइरेल जानो थाखाय जेबो बाथ्रा बुङो जेबो जायजोंबो नांलायलाय खमलायलाय आरो बे बाथ्राखौ आङो प्रुफ होगोन एनिथिं एमजेनि जि माइन्डसेट बै माइन्डसेटआ माबायदि बियो लायनो निजेनि हासुदैखौ मेगनाव फोननानैबो बियो माने भाइरेल जानो थाखाय खालामनो हागोन गाफ्लाना खोन्थिनो हागोन गाफ्लाना दिन्थिनो हागोन जायखिजाया खामानि बियो भाइरेल जानो थाखाय मावनानै दिन्थिनो हागोन होननानै बिनि निजेनि हिन्जावानो बुंदों नोंथांमोना भिडिअखौ खोनासंनानै नाय आरो मोनसे समाव बियो बुंदों जे आंखौ इउटुब बा आंखौ ससियेल मिडियायाव आंखौ रावबो फेजेननो हाया होननानै नांगौबा आङो रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो थाखाय आङो हासुदैखौ गावनि मेगनाव फुननानैबाबो बामफोरखौ फुननानैबाबो आं गाफ्लानानैबाबो आङो नंखाय बेफोरबादि आं फोलानानैहायबो आङो बेफोरबादि पाब्लिकनि रायजो राजाफोरनि गोसोखौ आङो बोनो हानाया आंनि बे मोनसे टेलेन्ट होननानै आरो बे गासैखौबो नुनायनि उनाव नोंथांमोनाबो फोथायदों जानो हागौ जे बिनि स्वभाबानो बिदिनोखा बियो जेब्लानो नुयो जे गावनि भिडिअफोराव बारा भिउज फैयाखै गावनि भिडिअफोराव बारा खामाय जायाखै अब्लानो बियो बेफोरबायदि खामानिखौ मावो आरो मावनानै साननैसो आरो भाइरेल जानानै थाबाय थायो दा जेसेबां जोंनि बर'नि जि क्रिएटरफोर बिथांमोना बिखौ लानानै माने ट्रल खालामगासिनो दङ बिखौनो लानानै भिडिअ खालामगासिनो दङ बेखौनो मा मोजां मोनदों बिसोरो बेफोरबायदि खालामनानै आं जेबो मिथिया जाय मानसिया गुबुनखौ मोजां जाथों होननानै गुबुनफोरखौ माने गियान होयो आरो गियान होग्रा मानसिया जुदि बिनि न'खराव बेफोरबायदि खामानि बेफोरबायदि जानायफोरखौ ससियेल मिडियायाव हेगारना होनानै बिथाङा मा सानदों आं हले जेबो बुजिना मोनाखै नोंथांमोना मा सानो बे बाथ्राखौ कमेन्ट बक्सआव लिरहर आरो बिनि जि मावनाय खामानिया मोजां जादोंना जायाखै बेखौबो नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय आरो बे कमेन्ट्सनि थ्रुयैनो आङो साननानै लागोन जे नोंथांमोनाबो बिनि माने सापर्ट नङा
बेफोर खामानिनि सापर्ट नङा जुदि नोंथांमोना बेफोरखौ सापर्ट खालामोबा जि सोरबा हौवा हिन्जाव नांलायलायबा ससियेल मिडियायाव होनांगो होननानै सोरबा हौवा हिन्जाव सानैबो नांलायलायनानै न' गारलायना खारबाथाय बेफोरखौ ससियेल मिडियायाव होनांगो होननानै नोंथांमोनाबो जुदि सापर्ट खालामोबा कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय जे बियो बिथांमोना थिग खामानिखौनो मावदो आरो जुदि नोंथांमोनाबो बेफोर खामानिखौ सापर्ट खालामोबाथाय नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय आइ डोन्ट सापर्ट आरो अब्ला आंबो मिथिना मोनगोन जे नोंथांमोनाबो बेफोरखौ आसलते सापर्ट खालामा जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों।